बयखौबो खुलुमबाय। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय उदालगुरि जिल्लायाव थानाय गासै हारि माहारियारिनि गासै सुबुंफोरखौ जोङो सिगांग्रो खुलुमदों। मानो होनब्ला थांनाय 7 तारिख खालि बिटिआरनि जा इलेक्शन बे इलेक्शनाव गोजोनै बयबो बाहागो लाबाय आरो बाहागो लानानै जों खावलायनाय बायदि गोबांथार सुबुङा दिनै इउपिपिएलनो भट होनानै मोजां मोनसे परिबेसखौ लाबोबाय। बेनि थाखायनो आं सिगांग्रो उदालगुरिनि गासै हारि माहारिनि रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय आदा बाजै नोंथांमोनखौ गोरबोजों साबायखर जासिग्रोबाय। लोगोसेनो उदालगुरि जिल्लानि जे डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेशन पुलिस एडमिनिस्ट्रेशन बिथांमोनाबो जोंखौ बे बिटिआरनि इलेक्शनाव मोजां रोखोमै हेफाजाब खालामदों। बिथांमोना मोजां रोखोमै जि पुलिस प्रशासननिफ्राय जेबो दावराव दावसि जाहोयै मोनसे बिथांमोना राहा लानानै भटखौ मोजां रोखोमै बारहोबाय। बिनि थाखायनो उदालगुरि जिल्ला एडमिनिस्ट्रेशन बिथांमोनखौबो बिथांमोननिसिमबो जों उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोसो गोरबोजों साबायखर जासिबाय। आरो जों दिनै रोखायै फोरमायनो लुबैदों जे थांनाय 7 तारिख डिसेम्बर दाननि बे बिटिआर इलेक्शनाव उदालगुरि जिल्लायाव गासै 40 समस्ति दङ। बे 40 समस्तियाव दुलाराय बर' फरायसा आफादा सापर्ट खालामनाय इउपिपिएल हान्जाया 40 समस्तियावबो देरहागोनखौ जोङो दिनै रोखायै फोरमायनो लुबैदों। मानोना जोङो मोनथिबाय जे गोबां समस्तिनि सुबुंफ्रा जोंनि इउपिपिएलनो भट होनायखौ जोंनो खबर हरदों। दा बेयाव हारि माहारियारि धोरोम सायख'आ जासे जोंनो बिनि थागिबि जिल्लानि गासै सुबुं माहारिया सुबुं रायजोफ्रा जोंनो भटखौ होबाय। बिनि थाखाय जोङो उदालगुरि जिल्लानि गासै रायजो राजा नोंथांमोनखौ जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय दिनै साबायखरखौ जासिफिनदों। आरो लोगोसेनो फैबाय थानाय समाव 10 तारिखआव जानो गोनां चिरां आरो क'क्राझार बे सेकेन्ड फेजनि इलेक्शनावबो जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों खावलायहरदों जे गासै बर' रायजो राजाजों लोगोसे चिरां आरो क'क्राझार जिल्लानि गासै रायजो राजाफ्रा इउपिपिएलखौ देरहाहोगोन, इउपिपिएलनो भटखौ होगोन बेखौ आसा खालामनानै बयखौबो गोसो गोरबोजों खावलायहरदों। थांनाय 17 बोसोराव बिपिएफ हान्जाया अर्थात हाग्रामानि दैदेननाय बिपिएफ सरकारा बे बिटिसि ओनसोलाव बेयाव थानाय गासै हारि माहारिनि जा अनलायनाय बे अनलायनायखौ गैयै खालामदोंमोन। दा बेनिखायनो जों आसा खालामदों दुलाराय बर' फरायसा आफादाबो इउपिपिएल हान्जाया सरकाराव फैयोब्ला बे ओनसोलाव थांनानै थानो हानाय मोनसे गोजोन बे थासारिखौ निस्सय लाबोनायनि थाखाय खामानिखौ मावगोन। आरो बे लोगोसेनो बे बिटिसि ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव थानाय हारि माहारियारि बा रायजो राजानो मोजां मोनसे जि कनस्टिटिउसनेल जि राइटफोर दं बे राइटखौ आबुङै मावफुंगोन बेखौ जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानिफ्रायनो जोङो लुबैजादों। आरो बिटिआरनि जिखिनि दफाफोर दङ बे दफाफोरखौबो थाबैनो इउपिपिएल जा सरकार फैयोब्ला दा बेखौ क्लजफोरखौ थाबैनो मावफुंनानै गोलाव समनि जा संग्राम खालामनाय बे संग्राम खालामनायनि बिनिमय मोननाय बे फिथाइखौ थाबैनो मावफुंगोन बेखौ जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आसा खालामदों। आरो लोगोसेयैनो सोलोंथाइ फारसे बिटिआर ओनसोलाव थानाय बर' माहारिजों लोगोसे गुबुन गुबुन हारिनि जिखिनि फरायसालिफ्रा भेन्सार जानानै दङ बै भेन्सार स्कुलफ्राबो थाबैनो प्रभिन्सियेलाइज खालामजागोन बेखौ जों आसा खालामदों। आरो लोगोसेयैनो बिटिआर ओनसोलाव थानाय जे रांखान्थियारि हालोद बे रांखान्थियारि हालोदखौबो सुस्रांफैगोन थाबैनो बेखौ जोङो आसा खालामनो हायो। उदालगुरि जिल्लानि जि पुलिस प्रशासन उदालगुरि जिल्लानि लोगोसे गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय गासै सरकारि बिबानगिरि बिथांमोना जे दिनै थांनाय 7 तारिख डिसेम्बराव जालांनाय बिटिआर इलेक्शनाव जोंनि फार्स्ट फेजनि इलेक्शनाव उदालगुरि जिल्लायाव सान्थि भाबै गोजोन भाबै इलेक्शनखौ जाहोलांनायनि गासै खामानिफोरखौ हेफाजाब मदद होलायनानै बारहोलांबाय। बिनि थाखाय उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय गोरबोजों फिनै साबायखर जासिबाय। गोजोन्थों।